गिबियाव बेयाव जेसेबांनाखि निउज पर्टेल बिथांमोना बाहागो लाफैबाय गासैनिसिमबो आंनि गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोबाय। लोगोसे बे पर्टेलखौ मोजां मोनग्रा बा अनसायग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आङो दिनै बे प्रेस मिटखौ बिनि थाखायनो होनाय जादों जे आङो सानथामसो सिगाङाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय निसिमा एरियानि सिसुबारि होननाय मोनसे दै खुरख्लानाय जायगायाव आङो थांनाय जादोंमोन। ओमफ्राय बेयाव थांनानै माखासे रायजो राजाफोरजोंबो सोंनाय फिननाय माखासे मोजां गाज्रि दुखु सुखुफोरखौ सावरायबोनाय जादोंमोन। दा बे सावरायबोनायनि गेजेरावहाय दिनैहाय सासे गेदेरमा जाय जोंनि बिटिसिनि इएम रनजित बसुमतारी बिथाङा थांनानै मोनसे बाथ्रा बुंहैदों। माखासे इउटिउबारफोर होननानै बिथाङा बाथ्राखौ बुंनाय जादों। बेवहाय आङो डाइरेक्टलि हमनो हादों बेवहाय रावबो इउटिउबारफोर थांनाय जायाखै आरो बिथाङा नामबो खारिनो हायो होननानै बुंदोंमोन। आं बेखौसो बुंनो सानो जे बिथाङा नामखौ मानो खारियाखै। नाम खारियाब्लाबो बयबो रायजो राजाफ्रा मिथिगौ जे बे जायगायाव सोर थांदोंमोन। बेवहाय देरहासार इस्लारि थांदोंमोन आरो ओरै आदा अफ्रि दैमारि बिथां थांदोंमोन। दा जोंखौहाय बिथाङा गाज्रि रोखोमै माखासे बाथ्राफोरखौ बुंनाय जादों जे जोंनियाव बर'नि थै गैया। माखासे बर'नि थै गैयै इउटिउबारफोरा माखासे बेले बेजे रायजोनि गेजेराव लाबोयो बेबायदि बाथ्राखौ बिथाङा बुंनाय जादों। दा आङो बे बाथ्राखौसो बुंनो नागिरो जे जों इउटिउबारा बर' हारिनि थै दङ ना गैया बेखौ रायजोआसो मिथिगौ। बर' हारिनि थाखाय जों इउटिउबारा खामानि मावदों ना मावाखै बेखौ रायजोआनो नुगासिनो दङ। दा बेनि गेजेराव बर' हारिनि थै गैया होनना बुंनायावहाय आंनि गोसोआवहाय दुखु मोननाय फैदों आरो जे जोंहाबो भारतनि नागरिक हिसाबै जोंहाबो मोनसे बुंनायनि अधिकार दङ। बे डेम'क्रेसि कान्ट्रियावहाय बयहाबो मोनसे बुंनायनि मोन्थाय दङ। बा बबेयावबा जोंनि हारिया अलखद गोग्लैयोब्ला बेवहाय सासे इउटिउबारा थांनानै नायबिजिरहैनाय बा बिनि दुखु सुखुफोरखौ बे ओनसोलनि दुखु सुखुफोरखौहाय आसि थुनानै दिन्थिहैनायनि जोंहा मोनसे मोन्थाय दं आरो जोङो इउटिउबार हिसाबै जोङो बेखौनो मावबोगासिनोबो दङ। नाथाय बे समाव जे बिथाङा जोंखौ बर' हारिनि थै गैया होननानै बुंदों बियो जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा आरो बे बाथ्राया मोनसे सोंखारि जाथावना बाथ्रा होननानै आङो सानो। निउज पर्टेल बिथांमोनखौ आं हामबाय होनग्रोयो। बिथाङा रनजित बसुमतारीया दिनैहाय मोनसे निउस चेनेलाव नुदों आं बड'लेण्ड बुब्लियावहाय बिथाङा बुंदों चिरां डिस्ट्रिक्टनि निसिमानि सिसुबारियावहाय जिहेतु जोंनि बर' रायजो राजाफोर थांनाय बोसोरनिफ्रायनो बिथांमोना रिलिफ थादोंमोन। बे रिलिफआव थांनायाव जों दाखालिहाय मैया सानसे जाबाय दाखालिया जों थांदोंमोन। थांनानै कयेकथा जों माखासे बुस्थुखौ खोन्थादों। बावहाय रनजित बसुमतारीया दिनैसो थांदों होनना बुंजागोनदां। बेखौ बुङोब्ला बियो बर'नि सासे लिडार दैदेनगिरि बै बर'नि आनखि बियो दिनै सानसे समाव बर' हारिनि थाखाय नांग्रा मानसिमोन होनबा दिनैसो थांनानै जोंफोर इउटिउबाव माखासे खोथाखौ खोन्थाबाय। बावहाय जोंफोरखौसो बर'नि थै गैया होननानै बुंदों। आंहा मोनसे बेखौ सन्देह दङ रनजित बसुमतारी एक्सुवेलि बियो बर' हारिनि थाखाय बेसेबां खामानि मावखो आंना बेयावसो कुइसन। नोंथाङा जुदि बे सिसुबारियावहाय बर' रायजो राजानि थाखाय मा अनसुंथाइ हैखो नोंथाङा जुदि बर'नि जुदि थैया जुदि दंथारोब्ला जों दुलाराय दिनै जोंनि बिटिसियाव रिलिफ केम्पआवहाय जोंनि दैबानाजों खुरखाजानाय थानाय बिथांमोननो मा अनसुंथाइ होखो माबे जायगायाव नों मा अनसुंथाइ हैखो आंना बे कुइसना आच्छा बिसावरायग्रा बिथाङा बुंदों जे दाबोनो एनडिएफबिनि गथ'फोरनि 4,000निबो बांसिन 4,000निबो बांसिन रिहेबिलिटेसना थालांदों जायनि थाखाय बिथाङा दाबो मुं माने फोरमान बिलाइ बिगासिनो दङ। दा बे थालांनायफ्रा मानो जानो मोनखो? आं फार्स्टआवनो एनडिएफबिनि लिडारफोरनावहाय सिगाङाव कुइसन खालामगोन आं। माब्रै कुइसन बिथांमोननावहाय एनडिएफबिनि केडारफ्रा बेसेबां बुरजा लिस्टआ दङ
एक्जेक्ट डाटाया सोर सासेनाव दङ आंना बे मोनसे कुइसन आरो रिहेबिलिटेसन थालांनायनि जाहोनाबो बेनो जे एक्जेक्ट जोंनि एनडिएफबिनि लिडारफोरनाव दैदेनगिरिफोरनाव मोनसेबो लिडार सासेबो लिडारफ्रा पारफेक्ट मोनसे हिसाबा गैया जायनि जाहोनाव दिनै रिहेबिलिटेसननि बेलायावहाय थालांबाय थानाया आरोबाव बेखौ आं बुंनोबो एसे लाजिथावथावबो मोनबाय थादों खारन दिनै जोङो बै 4 लाखनि थाखाय बेफोरबायदि 34 बोसोर एनडिएफबिया दावहा नाङाखै दा बावैसो सिगां रन्जन दैमारिनि बिथांनि थाखाय माखासे मोजां खौरांखौ खोनानो मोन्दों बेजों लोगोसे नाथाय बिथाङा दाबोनो जोबथेसालियाव दङ आरो बेजों लोगोसे एनडिएफबिनि गोबां सोद्रोमाफोरा दाबोनो माने आरेस्ट वारेन्ट फैयो न'आवहाय आरो बेबायदि आरेस्ट वारेन्ट फैनायखौ जों नुनो मोन्दों दा दिनै बिसार गोरोबथाजोंहाय जुदि बे गासैबो एनडिएफबिनि केसा उइथ्र' जानांगौमोनब्ला दिनै मानो बर'नि एनडिएफबिनि जे जोहोलावफोर बिथांमोनाव मानो दाबो आरेस्ट वारेन्ट फैयो मा बुङो नोंथाङा आं केसनि बारै एसे उनाव बुंगोन आं रन्जन दैमारि सारनिखौ ससे बुंलांग्रोनोसै रन्जन दैमारि सारनि खोथाखौ आं बारा गोलाव बुंनो सानाखै ससेल' बुंगोन मैया खोनानो मोन्दों दादा केसा बियो उइथ्र' जाबाय बेखिनिखौल' आं बुंना दोनगोन गुसुंल' बुंनानै दोनगोन बाद बाखिखौ आं उनाव नांगौला सारा गयोब्ला बिनि उनाव नोंथांमोना गासैबो मोनथिगोन केसनि बेलायाव दिनै क'क्राझाराव आं दिनैहाय गोबां आफादनि गथ'फोरखौ लोगो लाबोदों कयेकजन गोबां माने बहुत गोबांखौ लोगो लाबोना बिथांमोना बुंदों जे वारेन्ट केसानो फैबावनानै दङ जोंनि जुदि पिस एकर्ड होनबाय थादों मा बेवहाय पिस एकर्ड जाखो मानोथो पिस एकर्ड जुदि जाथारदोंबा केसा मानो हाइनास नन हाइनास मानो जाखो मानि थाखाय हाइनास नन हाइनासआव दोनखो मानो ए ग्रुप बि ग्रुप मानो बिदि खालामनानै दोनखो मानो नन हाइनासआ माने हाइनास नङिया मानो उइथ्र' जाखो हाइनासआ मानो थाबाय थाखो ओंखायनो आं बुंदों केसा दिनै जोंनि गासैनिबो गथ'फोरनि जिखिनि केस दङ आं लिडारफोरखौ आं खावलायगोन जाखिनि केस दङ बेफोरखौ थाबैनो उइथ्र' खालामनोखौ नाजा खारन जोंनि गथ'फ्रा ओरैबायदि दुखु दाहायाव दङ सोरबाया दिनै खामानि मावना जानो गोदाव सोराव जानानै दङ केस सिफायनो थांनो ना नों ओरै न'नि फारसे साननो बेफोरबायदि जानानै दङ दा ओंखायनो आंबो जोंनि एनडिएफबिनि एक्स एनडिएफबिनि लिडारफोरखौ आं खावलायगोन जे बा जोंनि बिटिसिआव खुंथायाव थानाय प्रमद बर' बिथांखौबो आं खावलायगोन नोंथाङाबो पिस एकर्डनि खोथाखौ बुंबाय थायो ओंखायनो सान्थि गोरोबथा जादों होननानै बुंबाय थादों ओंखायनो पिस एकर्ड जुदि जाथारदोंब्ला जोंनि एनडिएफबिनि केसखौ थाबैनो उइथ्र' खालामनांगौ आं बेखिनि खोथाखौ बुंगोन